हरखाबै मोनसे गुसुंब्लाबो भिडिअ लाबोनाय जाफिनबाय आरोबाव एक्चुअली मैयाहाय आं जोंनि एक्स एन डि बिफोर बिथांमोनखौ कर्टआव लाबोदोंमोन NIA ओमफ्राय जेला कर्टआव लाबोयो मैयानि दिनावहाय बिथांखौ हयतोबा जोबथा साजा होनायनि मोनसे रायनि फोसावनायनि बाथ्रामोन नाथाय मैया आङो जेब्ला बिथांमोनखौ कर्टनिफ्राय आरो जेलसिम लांफिनो बिनि उनावहाय बे नाम्बारावनो आं कल खालामफिनना सोंहरफिनदोंमोन जे गाबोन जानाय नंला दिनै होआसै गाबोन होफिनगोन होननानै खोन्थाहरदोंमोन नाथाय दिनै मा जाखो बे न'खरनि मानसिजों दिनैसिमबो जगाजग बा कन्टेक्ट खालामफिननो हायाखै जों बिराद दुखुनांथाव बाथ्रा जाना फैदों जे दिनै बर' हारिनि थाखाय नांना फैबाय गोजोन गोरोबथाबो जानानै फैबाय बावहायनो आरोबाव फिन NIA नि 2012नि केस बे केसखौ दिनैहाय रंजा बाजा होनायखौ दिनैहाय माने साजा होनायनि राय होनायनि बाथ्रामोन हयतोबा बिखौ फासिबो अर्डार होनो हागौ बा जिउ जोबजासिमहालागै जेलाव थानायनि मोनसे रायबो होनो हागौ थ' मैया आं जाय मानसिया आंनो कल खालामदोंमोन जेलनिफ्राय हाजिर जानो बा कर्टआव NIA कर्टआव लाबोदोंमोन बिथांमोननि कलखौनो आं रेकर्ड खालामनानै लाखिदोंमोन थ' बिदिब्ला नोंथांमोना एसे खोनासंना नायनाया मोजां जागोन होननानै आं सानो थ' बिदिब्ला थौदो लोगोफोर बिथांमोननि कल रेकर्डआव बिथांमोना मा बुंहरा मैया आंनि सिगाङाव बेखौनो नोंथांमोन एसे फोरमायनि मानिया NIA नि उखिला मा होनो आलायनायनिसो सेस्था होबाय थाबावदोंमोन फासिनि औ आच्छा ओमफ्राय बे लिडारफोरालाय थांथ्राखैना ना माथो उखिलफोरा उखिल हमनायफ्रा बहालाय उखिल हमोब्रा ओरैनो नामावल' फैसा खाङै जागासिनो दं खोमा बिदिसो अ होस ओमफ्राय बेलाय फेरेंगामोनालाय थाङाखैना ना माथो फेरेंगामोनालाय जोंखौ फानखानायालाय बिसोरलाय माबोरै नुजाफैनो ओमफ्राय बे माबानिफ्राय फासि होजागोनालाय मा नाममोनलाय मा नाम मोनोमोन फासि होजानाया मानि केसाव माबा होनो नागिरदों बेखौलाय राय होनो नागिरदों दिनै रंजा बाजाया रंजा बाजा ओमफ्राय माया आफादनि रंजा बाजा आरो ओमफ्राय माबायाव अरिजिनेलावहाय माबा रबि बसुमतारी बाक्सानि बाक्सा मा जायो माथो बोरै न'खरनि मानसि थांनो थाङाखै दिनैलाय बाक्सा सालबारि न'खरनि मानसि थांनो थाङाखै फलबारि मा होनदों न'नि मानसि थांदों थाङाखै न'नि मानसि बिसि फैदों आच्छा होस बिराद जारलाल' जाबाय माथो ओमफ्राय ओरैनो पाब्लिकफोरनि सिगाङावहाय थगाय दोननायालाय आरो जाजोबगोन बेनो फर्मेलिटि बेनो नुजेनबावखाबाय बेनो स्टार्टिं जाजेनखाबाय दिनैहाय साजानि मोनसे माबा जाजेनखाबायबो ना सावरायगासिनो दं जागोन बोरोथो बिसोरबो बुंबाबो जेबो लाब गैया दासिमबो ओरैनो फेसेवजोबनायनि लाइनावनो जोंखौ फाननानै खामायगासिनो दं प्रमद CM आलाय खबर लाहैयाखै नामा एसेबो CM आ BTR नि CM आ BTR नि CM आ औ दिल्लीयाव थांनानै जोंखौ फानबोखाना जोंखौ माबोरै खबर लानो बिसोरलाय बाथ्राया बेबोखा बेहा जोंखौ लोगो लाफैनो टाइम गैयालै बे नैबे दा साजा जे होगोन बिखौ मा बे जायगानि केसनि बियो साजा होगोन माबानिनो बाक्सा कलबारि ओमफ्राय थाना सालबारि आच्छा मा केसावहाय बेखौ हमदोंमोन बेखौलाय बैयो 2014 नि माबानिमोनदां दारि गोलाव गावनायनि बिदिथ' 2014 मोनलै नालाय बेथ' आलादा बाथ्रा खिन्थु एकर्डआ जाबाय जेला बेफोरो केसा जोबना फैनांगौ मानि एकर्डब्रा मा दङ एकर्डआवलाय मा लाबोदों माखासे डेभेलपमेन्ट खालामदों माखासेफोरालाय माखासेफ्राबो दङ बे लाइनानो लाखाबाय नालाय लाइन जानांसिगोन आरो साबेसे बिनि केसा 2012 सासेयाथ' एसे लेटै हमजानाय ना बेखौहाय एक्सट्रा बोखावनानै बेखौ होग्रोसिगोन आरो मानो होनोब्ला बेनो साखि थाखि जोबजोबखाबाय
ओमफ्रायहाय दा सासेया एक्सट्रा दं बेबोलाय बारा गोबाव गैला स्टेटमेन्ट लाबाय होनना बुंखाबाय बे सासेनियाबो स्टेटमेन्ट लानानै आरो माथो बिसिबां दंबावो आरो गभर्नमेन्ट बानायबानो जाहैबाय ओमफ्राय बेनो एकदम आइ प्रुफ दंथारो ना माथो एनआइजों आइप्रुफ थाइप्रुफनि खोथा गैयालै मानो होनोब्ला उकिलानो होन सोरबा साखियाखौनो होन जोंनि फट'खौ दा देखायनानै नंगौबाबो नङाबाबो बेखौनो थु होमबालाय सोरथो थुनो हाया दिल्ली मुम्बाइनिफ्राय असिनाखि मानसि लाबोनानैबाबो नोंखौ देखायनानै फट' बायदिसिना देखायनानै बेखौनो थु होनना बुंबालाय थुखागोन एनआइआवहाय रायलायनाय गैयाबा सासेबो बारग'वा गभर्नमेन्ट मानो होनोब्ला बियो हमनिफ्रायसोखा नालाय सोरबा उकिलबाबो हाखाया सोरबा जाजबाबो गावनि गोसो बायदि लिरनो हाया जेनाखि एनआइआ जेरै साजेसन होयो बेबायदिसो खारनो गोनां जाखायो जास्ट फुथुलाल'सो जासाथ' दा दिनैहाय एफा एकर्ड जानानै 2-3 बोसोरानो रानिं जाबाय रायलायगासिनो दं सरकारजों सावरायगासिनो दं सरकारजों एसे आप टु डेट जाबाय आप टु डेट जाबायबाथ' जों उकिलनि थ्रुयैबाबो एसेबाबो इंगित मोनो दिनै उकिलानो खर' गोथां सानानै खर' समो नोंसिनि लिडारफ्राबा मा खालामो सानखो नोंसोरखौ सावरायदोंना सावरायाखै आरो जों जेल सिङाव थानायनि न'खरनि मानसिफ्रालाय बहा थाखा फैसा हमनानै मोजां उकिल हमनो हानो दिनैबा मानि थाखाय हारिनि थाखाय नांनायावहाय ज' जाखो दिनैबा माबा मोनसे एग्रिमेन्ट जानायावबा दिनै हारिनि नांग्राफोरखौ बोरै सिनायनो हालिया मानो ना बिसोरो गादिनि थाखायसो सेक्रिफाइस खालाम नोंथांमोना खोनाबाय जानांगौ हारिनि थाखाय नांनायाव ज' जादोंमोन नाथाय जेलाव थानायफोरखौ दा बरननायनि थाखाय जेबो सिन्था खालामाखै बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा फोरमायहरदों बिथांमोना जायफ्रा जेलाव थानाय बिथांमोना गोसो सिङावसो दङ माखासे बाथ्राखौ बुंनो सानो नाथाय फोरमायजोबनो हायाखै थ' लोगोफोर आं गुसुङैनो बेखौब्लाबो नोंथांमोना दान्दिसेब्लाबो शेयार खालामदोंमोन लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि